दे बयबो रंजाफा आंबो एसे हारसिंखाय लाजिलायलाङो नोंथांमोना मोसाफायोबा आंहाबो एसे साहसा रायो नै आगै बैसोआव आंखौ मिलायनाय मोनै बुजिया नामा गोसोआ आंना दाबोनो गोरलै सानो नामा नों आंखौ बोरायसै बोरायसै गोसोआ दिखुरा दासो आंना 21 22 नोंखुनजोआनोबा नोंहावनिख्रुइ बेसेबा दुइसिन बेवनो माथो अनलायनाया दाबो सिलिम स्लिम Warrior! Masih di sini balai. बयबो मोसानांगोन एबार जिरायनो मोना दे Saya बैसागु बोथोरनि बैसागु बैसागु रंजाबायबो रंजा रायजोफोर नै आगै बैसोआव आंखौ मिलायनाय मोनै बुजिया नामा गोसोआ आंना दाबोनो गोरलै सानो नामा नों आंखौ बोरायसै बोरायसै गोसोआ दिखुरा दासो आंना 21 22 नोंखुनजोआनोबा नोंहावनिख्रुइ बेसेबा दुइसिन बेवनो माथो अनलायनाया दाबो सिलिम स्लिम हे बैसागु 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 रंजा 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 फुराना बायदिबो मोनलायलाङो गावखौनो माब्लाबा आङो थगायबायोसो नामायो एखनब्ला ड्रेसिं आयनायाबो मानसि साबुनजों खर' लोबलायबोनो मोनबोदां थेवबो गावखौनो गोदान गोदान मलार होबोदां हरलाब बेजेजों जिनिर हुलायबोनो मोनबोदां थेवबो गावखौनो मेनटेनेन्स खालामना दोनदां बैसागु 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 मोसा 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 गोसोखौ रैखा होनोनो सानखादोंमोन सना आंबो फागुन सैथ्र दानाव लाजिनायनो पावार होनो नाथाय हनै बेबो बहा हारा गैयै गोसो फाग्ला लाजिनाया मालाय बहाथो बुरखाय हाखो थोंजोङै अब्लाबो बुंजोबनो हायासैदां गेदा गेदिबोलाबो बुजिहैखासिगोनदां आद्राया खाफालनि खोथासै बे गोखाब्लाबो गोखैब्लाबो गोदैब्लाबो हाय आंनि खाफालसै बे आखाइ खबथ' रायजोफोर रंजादोंना रायजोफोर खनसे आखाइ खबनानै हो गोबारै रंजा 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 na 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 la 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 la
na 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 la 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 la. Thank you.